गिबिथारावनो एमपि नोंथां do you think BPF political party is one of the youngest political party in India? नंगौ बियो खारन जोङो माबायावसो मा होनो 2005 बावसो जोङो बे BPF हान्जाखौ दादों 2005 ना 2006 एक्चुअली आरोखि माने BPF आगोलाव BPPF मोन बिनि उनाव BPF हिसाबै दा आरोखि BPF होननानै बुङोब्ला BPFआ 2006 आरो BTC Election जाखांनानै आसाम एसेम्बली इलेक्शन जेब्ला माने जायो आरोखि ओमफ्राय ओरैहाय माने मा होनो BPPF हिसाबै जों BTC एकर्डनि उनाव 2004 बिदियाव BPPF बारा जाया नोंथांमोननि गभर्नमेन्टआ जेसेबां बिनिफ्राय यांगारसिनबाव खारन गभर्नमेन्टआ मोननै थोरोब दं मोनसेया जाहैबाय 2000 माने मा होनो 4 निफ्राय माने मा होनो इन्टारिम काउन्सिल बेवहाय माने दानाय जादों आरो इन्टारिम काउन्सिला माखासे माने BTC खौ मोनसे फर्माव लाबोनो थाखाय बिसोरो 2 बोसोर इलेक्शनसिम खामानि मावदों 2005 आव बिनिफ्राय बिसायख'थिया जाजेनदों गतिके बे हिसाबै जुदि नायो दिनैनि दिनाव जे मोनसे थांनानै थानाय आरो गोहोगोरा राजखान्थियारि माने हान्जा हिसाबै रिजनेल ओनसोलारि राजखान्थियारि हान्जा हिसाबै बेयो जुनियरानो खिन्थु साक्सेसिभ माने मोनसे पलिटिकेल पार्टि जेब्लाबो बियो माने जाफुंसारबोबाय थादों माने देरहासारबोबाय थानाय मोनसे राजखान्थियारि हान्जा आरो जायनि थाखाय बियो मोनसे फिसा बड'लेण्ड ओनसोलनिब्लाबो दिनै नेशनेल लेभेलावबो बेखौ बयबो बिहोमा होनो हादों आচ্ছা मोनसे प्रेन्सन एमपि नोंथां जे जोंनि अपोजिशन पार्टिया खोब लोरबां बेनिखायनो बिथांमोना बे एडभान्टेजखौ मोनदों बा खायसेया ओरैबो बुंदों जेनेबा BPF नोंथांमोननि पार्टिया बुंसोलायदों जे BPFनि पलिटिशियानफ्रा ओरैबायदि राखा रोंखा ओरैबायदि मेचियर पलिटिशियान आरो जोंहा मोजां एडभाइजार दङ दा बेनिखायनो जोङो बारे गोहोआव फैनो हादों दा नोंथाङा बबेखौ बुंगोन जे नोंथांनि अपोजिशन पार्टिया एखेबारे खोब सिम्पोल आरो बिथांमोननि पलिटिकेल स्ट्रेटेजिया जाथ्रा बेनिखायनो जोङो बार देरहादों बबेखौ बुंगोन नोंथाङा नङा आं सानो जे BPF हान्जाया रायजोनि पार्टि बेखौ बै समाव मोनसे जि सेन्टिमेन्ट दंमोन BTC ओनसोलनि रायजो राजाया सोमावसारबोनाय बिनि उनाव मोनसे जेंना जोबस्रांनाय बिनि उनाव जोङो सांबिधानिक भाबै जि मोनसे 2003 मायथाइनि BLT आसाम गभर्नमेन्ट आरो भारत सरकार माने इन्डिया गभर्नमेन्टनि जिथु एकर्ड बे एकर्डजों जि खुंथाय गोहो मोनदों आरो गुबुन जिखिनि जोङो गभर्नमेन्टनिफ्राय माने बे एकर्डआव एसुरेन्स मोनदोंमोन बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौनि बाथ्रा फैदोंमोन आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौनि बाथ्रा फैयोब्ला राजखान्थियारि भाबै BTC खौ माने BTCनि रायजो राजायानो जुदि बिबान लायाब्ला गुबुन राजखान्थियारि हान्जानि सायाव थायोब्ला बे माब्लाबाबो जाफुंनाय नङा बे मोनसे जोंनि गेजेराव बेनो मोनथांखि बेखौ लानानै BPF आरो बे हिसाबै गासैबो बेवहाय खौसेयै दंबोयोमोन बिनि उनाव गमामायैनो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव BPF हान्जाया रायजो राजानि लुगैनाय बायदियै बड' एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ खालामबोनो हादों आरो राजखान्थियारि खुंथाय हिसाबै BTC जाय मात्र रेबगनल'मोन बे मोनसे सहि होनाय सुक्तिल'मोन बे मोनसे सेन्टेन्सल' दङमोन बेवहाय जे भारत संबिधाननि 6थि सिडुलाव माने बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल होननाय मोनसे अट'नमास काउन्सिल दानाय जागोन बे रावल'मोन आरोखि भाषाल'मोन बेखौ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव माने सम्पूर्ण मोनसे मोगथां महर होनाय जादों बे काउन्सिलखौ माने गासैखौबो दाबाय माने 2004 मायथाइनिफ्राय इन्टारिम काउन्सिल जानायनि उनाव कनस्टिटिउन्सि बानायबाय अफिस माने माबाखौ सेटआप खालामबाय बिनि उनाव डिस्ट्रिक्टफोरखौ दाजोबबाय डिस्ट्रिक्ट पर्यायनि डिपार्टमेन्टेल अफिसफोरखौ दाजोबबाय फारि दाजोबनानै BTCआ मोनसे खुंथाय हिसाबै 2 बोसोरनि गेजेरावनो फुरनांगौ मोनसे महर मोनदों 2005 मायथाइयाव आरोखि बेनिफ्राय गिबि इलेक्शन जाबाय आरो रायजो राजाया माने बयबो समर्थन होनानै बे समाव BPF खौ माने BPF नि जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि आरो गुबुनफोरखौ देरहाहोबाय जेराव उइदाउट कन्टेस्टमोन माने मानगोनां माने हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म बा काम्पा बरगयारि बिथांमोनहा उइदाउट कन्टेस्टबो देरहाबोदोंमोन आरोखि बे समाव बिनि उनाव फारियै जौगाखांनायनि माखासे खामानि मावनायावबो रायजो राजाफ्रा सम्पूर्ण भाबै BPF हान्जाया माने गोबां जि खामानिफोर मावबोदों माने बेफोरखौ रायजो राजाया माने मोजां मोनबोदों आरो मदद होबोदों आरो बे मोगथाङारि मोनसे जोंनि हालोदखौ लानानै जि खामानि मावबोदों
बेखौ एक्चुअली खुनु रोखोमजों नोङो डिनाय खालामजाया नंखाय होननानै बुंजाया BPFनि खामानि मावनायफोरखौ आरो दिनै नों जिखि बुङा एभिडेन्स दिनै जे माने गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया बुंनो मोन्दों रायनाय मोन्दों बेयाव जे इलेक्सन गेलेगोन बे इलेक्सनटा BTC खौ जुदि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव BPF हान्जाया मोनसे पुर्नांग महरखौ 2005 मायथाइयावनो जुदि दाफुंनानै होआमोनब्ला बानायामोनब्ला दिनै BTC आव इलेक्सननि बाथ्रायानो फैनाय नङामोन बै BSC आ बेसेबांबा गोबाव इलेक्सन गैयालासिनो थानाय बायदि 10 बोसोरसो बेबो बिदिनो जागौमोन आरोखि अदेबानि नोङो बिनि थाखाय जाबाय लामा दालां जेबो गैयामोन बेखौ BPF हान्जाया खालामबाय जोंनि माने इयुन जोलै फरायसाफ्रा जे प्रफेशनेल माखासे कर्सफोर दं दिनैनि मुगायाव माने खुब इम्पर्टेन्ट जेखौ जोङो होनो जे टेक्निकेल नङाबा जेबो जाया गतिके टेक्न'लजि जि इनस्टिट्युट जों मोन्दोंमोन एकर्डनि गेजेरजों बेखौबो मावफुंनानै जोंनि गथ' गथाया बेवहाय BTech फरायदों दिनै एमटेकसिम फरायनो हाबाय बे गासिबो BPF हान्जानि माने जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेसन प्लास बे माने फसंथानखौ माने बोरै हायो मोनसे स्ट्रेटेजिकेलि मावनायनि गेजेरजों बियो जाफुंदों बड'लेण्ड इउनिभार्सिटि दिनै फैबाय जि बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जोंहा गोबां गथ' गथाया MA MSc बायदिसिनाल' नङा बेवहाय PhD खालामगासिनो दं दिनै बहुद गथ' गथायानो जोंहा PhD जानो हाबाय आरो बिनिसो ब्रह्मजों कलेज बेवहाय इस्टाब्लिश जाबाय दिनै मेडिकेल कलेज फ्राय एकाडेमिक माने माबाया सेसना आरम्भ जानोसै बिनि बादैबो गुबुन गुबुन फरायसाफोरजों सोमोन्दो थानाय माखासे फसंथान BPF हान्जाया खालामबोदों गतिके बेफोर गासिबखौबो लानानै गुबुना जेखि बुङा रायजो राजाया मोनथिगौ जे नों जेखि बुङा बे जोंनि न'खरनिफ्राय ओंखारनानै मोनजेननाय कालभारा BPFआनो बानायनाय गतिके मालाया बुंब्लाबो रायजोआ बेखौ गनायबोआखै बारे बारे BPFखौ समर्थन होबोनानै खेबथामसिम कन्टिनिउ सरकार दाबोदों आरो जों सानो दाबो बेनो फैयै फैयै BPFखौनो नागिरगोन आं सोंनाय बायदि नोंथां आं सोंदोंमोन जे नोंथांनि बुंनायाव बे प्रुफ जाबाय जे BPFनि पारफरमेन्सखौ बेस खालामनानै अपोजिशना हावेभार दे आर स्ट्रं जेसेबांखि गोरा जाया माने नोंथांमोनहा बेखौ डिफाइ खालामबोदों निश्चय अपोजिशना जेब्लाबो जोंखौ रायबोदों गुदिनिफ्रायनो दा UPPला गुबुन गुबुन मुं लानानै BPFनि हेंथायै खेबफ्रोमावबो बुंबोआखै होनबा अदेबानि रायजोआथ' BPFखौनो सापर्ट खालामबोदों दिनैबो सेम खुनु गोदान गैया गतिके बे बेलायाव आं सानो अपोजिशनाथ' माने मा होनो स्ट्रं नङै नङा स्ट्रं नाथाय बिसिनि बानबुंथाया खामानियाव होआखै आरो बिसिनि जिथु जुक्तिफोर बे प्रेक्टिकेल ग्राउन्डआव खामानियाव होआखै दा नों होनबाय दिनै अपोजिशना जे बिसोरो 15 बोसोर जेबो मावाखिसै खिन्थु दिनैनि गासिबोआनो बे 15 बोसोरनि मावनाय नोङो जुदि दिनै न'आव थांदों फाक्का लामाया आं सानो गर्जन नोंथांनि थांनाय फाक्का लामायाबो BPFआ खालामनाय होमबा बेखौ सोरबा माइकआव होख्राव बुंबाबो बोरै मानिनो जे BPFआ जेबो खालामाखै गतिके बास्तब सैथोआ बे आरोखि मोनसे बाथ्राया जाहैबाय खामानि मोनसे मावनो लायोब्ला माने मोनसे आबुं महर मोननो सम लायो दा BPFनि बेलायाव बेनो फैदों जे प्रथम जोङो एडमिनिस्ट्रेटिभ सेटआपखौ थिक खालामनांगौ नङाब्ला बे BTCआ जेबो जानाय नङा खारन एकर्ड इमप्लिमेन्टेसन होननानै बुङोब्ला नोङो जास्ट माने लाबोनानै माबा मोनसे सेक्रेटारियेट खालामनानै बेवहायनो थाखा फैसा राननानै माबा मोनसे मावनो सानब्लाबो बे जाफुंसारा ओंखायनो BPFनो सम लागोन बै आबुं महर मोनहैनो दिनैनि गोदान जि माने मा होनो जोंनि बिरोधी पार्टिफोर बिसोर दिनै माखासे जौगाथायनि बाथ्रा मायाव बुंनो हादों BTC सेक्रेटारियेट दा बिसोर लुनांगौनिबो बुंनांला जेनिबो बुंनांला दायबो हमनांला डिस्ट्रिक्ट गोदानफोर बेवहाय बेबो जेबो बाक्साया मानो जादिया होननानै बिसोर बुंनांला उदालगुरिया मानो जादिया होननानै बुंनांला डिपार्टमेन्टेल अफिस आप टु ग्राउन्ड लेभेलसिम जेसेबां माने डिपार्टमेन्टफोर दं बे अफिसा अलरेडि सेटआप जाबाय बेनि थाखाय बिसोर बुंनांगौ जेबो गैला लामा दालां जि गैयामोन जोंहा हाइरडनिफ्राय साहाबो खोलाहाबो बे दिनै जाजोब्बाय बिसोर बेखौ बुंनांगौ गैला दिनै नोङो माने CIT जाबाय माने मा होनो इउनिभार्सिटि जाबाय इन्जिनियारिं कलेज जाबाय मेडिकेल कलेज जानोसै मोनसे एडुकेसन माने मडार्न एडुकेसननि हाब बायदि क'क्राझारा दिनै जाबाय बेखौ बिसोर साननांगौ जेबो गैला गतिके बिसिनि साननांगौआ मानसिनि लुबैनाया आरो बिनि बांसिन जि नैबे दंबावोमोन माने बे दा ओंखायनो बे सम लागोन BPFआ मालाबाबो मोजां मोनसे आबहावा मोनबोआखै प्रत्येकटा मुहुर्तआवनो जुजिनांबोबाय थादों आरो जुजिनाया सोरजों जुजिदों दिनै जायफ्रा बुंफैदों बिसोरजोंनो जुजिनांदों जेब्लाबो नोङो दिनै इउनिभार्सिटि मोनदों बेखौथ' दिनैनि बुंग्राफ्रा माने रंजानायजों फिथा हायाखैमोन बेखौ बुंनानै खाथायदोंमोन बेलाय केम्पास दंखायोमोन दिनै CIT जादों बेखौ होनदोंमोन बेलाय पलिटेकनिक बायदिसो बेलाय मा इन्जिनियारिं जानो बेयावबो बाहागो लायाखिसै
गतिके माने गासिबो बुस्थुआवनो समर्थन गैया समाल'सना बिनि गेजेरजोंबो बेखौ गायसनबोनांदों दा बेफोरजों जुजि दिनै फैबाय माने बांगाल दावराव बिनि उनाव फैबाय आरोबाव बै सावथालफोरखौ बुथारनायनि माने दावराव बिनि उनाव फैयै नै दाख्लै एकर्डनिफ्राय थ' परिबेसानो गैला ओमफ्राय बिनि उनाव नै दा फैबावबाय माने करुना माने मा जादों मा जाबोआखै बेखौ जुदि नोङो नायोब्ला माने बे बेलायाव गासिबखौबो नोजोर होनांगौआ मोनसे गभर्नमेन्टनि थाखाय बा मोनसे पार्टिनि थाखाय सम्भब नङा बेवहाय कअपारेशननिबो प्रयोजन दं बयनि रायजो राजाफ्रा बुंसोलायदों एबाराव जुदि बिपि बा गमामायैनो सरकाराव फैफिनबाय बावोब्ला नोंथाङा फैगोन होनना सानो नामा निश्चय फैगोन दिनैनि इउपिपिएलआ प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएलसो आखायनो सिगांनि इउपिपिएलआ गैला एबारनि इउपिपिएलआ गोदान बेखौ बुंनानै बिथांमोनहा बिपिएफ पलिटिकेल दोलोखौहाय एखेबारे जबरदस्त फेजेननो नाजादों नोंथाङा मा बुंगोन गतिके इउपिपिएलआव मोनसे समाव मानगोनां इउजि ब्रह्म बिथाङा आफादगिरिमोन बिथांनि नेतृत्वनि माने इउपिपिएलमोन नाथाय दिनै जिहेतु प्रमद बर'आसो आफादगिरि जाबाय होमबा बियो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल जाबाय आरो दिनै बेवहाय प्रमद बर'आ जि बुंगोन बेनो डिसिसन बेवहाय गुबुना बुंनाया दा मानगोनां इउजि ब्रह्म बुंनाय बिथाङा रज'ला बे रज'नांगौबा आरो प्रमदनिसिम थांनांगोन आरो मानगोनां प्रमद बर' बिथाङा बेखौ जुदि ग्रहण खालामनानै एक्सेप्ट खालामो अब्ला बिनि खुगाजोंसो बे खामानिया थांगोन आरोखि गतिके डेफिनेटलि बिसोरनि बुंनाया माने सैथो ओमफ्राय राजखान्थियावथ' नोङो ओंखारबाय जेला दावहायानो फेजेनथारनांगोन गतिके इउपिपिएलआ मोनसे गावस्रा माबा मोनसे मट' लानानै जिहेतु ओंखारदों गतिके आं सानो बिसोरो बिपिएफखौ जेरैखि जाया उनथिङानो जा सिगांथिङानो जा फाउल खालामनानैब्लाबो गल सोनोखौ नाजाखागोन आरोखि गतिके बेवहाय जेबो गाज्रि मोननांगौ बाथ्रा गल पस्ट खाथियाव थाङोब्ला बेयाव माने बेखौ बयबो खालामगोन बिपिएफआबो खालामगोन ओंखायनो होनो जेला इलेक्सना गेलेदोंब्ला बेवहाय नोङो प्रत्येकटा माने प्रार्थीयानो नों जुदि केन्डिडेटब्ला गुबुन केन्डिडेटआ नोंनि शत्रु बे नोंनि फंबायानो जा बिदायानो जा बे गल सोखागोन नोंखौ ओंखायनो नोंबो फंबाय होननानै अननो मोना बे समाव गतिके बे दांखायनो गोबां समाव जोंना माने बुंनो नागिरो बिपिएफआ बिदि बुंद्रायनो नाङामोन खिन्थु बिपिएफआ बुङाबानो जे जेनगोन नंगौना नङा बिपिएफआ सिरि थाबाय थायोबा जेनगोन अननानै बिसोर गोदानसो बिसोर उन्दैसो बिसोर बारा मोनथिया खिन्थु बिसोरनि गल सोगोन दा बेखौथ' नों बेगदारा थिग लाखिथारनांगोन गतिके राजनितिया बेबायदि बिसोरो जि गावसिनि लिडारखौ बुंनानै खामानि मावनो नागिरदों बेवहाय जेबो साननांगौ गैया राजनितियाव जायनि आफादगिरि बेनो दैदेनगिरि आरो बे बुंनायासो माने खाथियो आरोखि बे बुंनायासो सोलिलांगोन जुदिअ बिपिएफआ बिजेपिजों एलायन्सआव दङ ज' मावबोबाय थादों नाथाय मोनसे जिनिसखौ जोङो नुदों जे बिटिआर गोरोबथानि एसे सिगांनिफ्रायनो जे बिजेपिआ प्रमद बर' दैदेननाय एबसु बा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएलनि फेभाराव फैबाय थादों दिनैसिम नोंथाङा मा बुंगोन ना आं सानो बे बेलायाव थोंजोङै गैया खेंख्रायै दङ आरो जों बिपिएफजों आरो बिजेपिजों जि एलायन्स बियो दंबाय थायो आरो थाबायबो थागोन अदेबानि बिजेपिआ माखासे रणकौशल गावसिनि थाखायसो बाहायदों दा बिस्रा एसेम्बलि इलेक्सन फैगौ बर'फोरनि भट नांगौ गतिके बिसोरो लुबैयो जे बिपिएफनिफ्राय मोनसे मोननानै इउपिपिएलनि कन्ट्रलाव थानाय भटखौबो जाहाथे बिजेपिआ मोनो दा पेरेलेलि जोंजों रायलायदों बेलेग बिसोरजों रायलायदों बेलेग नाथाय जों गासिखौबो मोनथिखाजोबनानै दं जे बेवहाय बिसिनि माने रणकौशला मा गतिके बे बेलायाव राजखान्थियारि हान्जा हिसाबै जेब्लायबो बेखौ सानगोन बिटिसि इलेक्सनखौ लानानै बिजेपिआ जेबो गैया बिजेपिनि सिन्थाया जाहैबाय एसेम्बलि इलेक्सन आरो एसेम्बलि इलेक्सनब्ला बिसोरा जाहैबाय निउट्रेलि बयखौबो गावसिनि फेभाराव खालामनानै दोनलांनो हायोब्ला एसेम्बलि इलेक्सनाव बिटिसिनि बायहेरायाव बिसोरो भटखौ माने मोजाङैनो माने मोनजोबनो हागोन बेनि थाखाय बे स्वाभाबिक बिजेपिआ माने बेखौ खालामनाया आरो जिखिनि रायलायनानै खालामबाय थादों जों कनसार्न जोंनो बिसोरो खोन्थाबाय थादों बिजेपिआ गतिके जोंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया बे लाइनाव जुदि बिजेपिजों बा इउपिपिएलजों माने सोमोन्दोआव थांनानै जुदि माने सोरहाबा माबा मोनसे लाब जायोबा जोंनिल'सो खथि जानो नाङा दा बिजेपिआ होनदों जोंनि खथि जानाय खुनु खामानि जोङो मावा गतिके दा बेथ' मालायनि बाथ्रा जाहैबाय गतिके जों बेनि बेलायाव बिपिएफ हान्जाया खुब सांग्रां आरो सांग्रांथि मोनसे नोजोरजोंनो जोङो खामानि मावगासिनो दं गतिके राजखान्थियारि हान्जा हिसाबै राजखान्थियारि दैदेनगिरिफ्रा बायदिसिना रणकौशल दागोन आं सानो इउपिपिएलहाबो निस्सय गावसिनि माबा मोनसे रणकौशल दङ नाथाय बे रणकौशला साक्सेस
जाहैनाय जाहैजोंसो फिउचारा सोनारहैगोन आबहावायानो फैनाय नङा बेबायदि आबहावाया मानो फैनाय नङा जों BPF हान्जानि दिनैनि जिथु माने माबा मा होनो बेखौ थासारिया दिनैनि जिथु थासारि बे थासारिखौ नायोब्ला जों नुगासिनो दं जे जों 25 सिटनि खम मोननाय नङा बांगोनसो आरो दासिम नैबे समाव दिनैबो जुदि इलेक्सन जायोब्ला जों रोखा मोनसे हिसाब खालामनानै दोननाय दं जे 21टा सिटआ खाथां एबसलिउट मेजरिटी BPF हान्जाया मोनगोन बिनि जुदि एसे उन सिगां जायोब्लाबो जों BPFनि दैदेननायावनो सरकार जागोन राजखान्थियारि हान्जा हिसाबै नोङो 15 बोसोर रायजो राजानि भटजों देरहासार जानानै राजखान्थियाव खामानि मावबोयै मानसिनि साननाय हनाय बेफोरो डेफिनेटलि सोलायगोन नाथाय बे बिसायख'थिनि बेलायाव आं सानो बेयो बबेबा साइडआव मोजांबो जागोन बबेबा साइडआव गाज्रिबो जागोन नाथाय गरै आं सानो आरो गरै इसेबां जोंहा दा साननांगौ फैयाखै साफा मानसिया सोलायलांनानै आदर्शनि बेरेखाथार थांनो हागौ नाथाय खायफाया आदर्शआवनो दङ आरो बे जाखायो 15 बोसोराव बयनिबो गोसोआ बयनिबो साननाय हनाया एखे जानो हाया नाथाय BPF हान्जाया दा जिखिनि माबाखौ लानानै खामानि मावबाय थादों जों जेबो डिफारेन्सखौ नुवाखै आगोलनि माने समफोरजों आरोखि नङा नों नाय BPFआ एक्चुअली बर'नि हान्जा नङा मालायासो प्रसार खालामदों BPFआ जाहैबाय BTCआव थानाय BTCनि रायजो राजानि बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बड'लेण्डनि मानसिफोरनोसो बियो मोनसे गौथुम बाय नमेनक्लेचार इटसेल्फ बेयो बर' पिपल्स फ्रन्ट नङा बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट ओमफ्राय जों बे हिसाबै राजनितिसो नालाय राजनितिया नाम्बार गेम नों बेखौ मुगैयोबा नोंनो भटखौ सोर होनो राजनितिया जाहैबाय इलेक्सनआव दिनै नोंथाङा आंखौ बिराद रायबाय थायोब्लाबो भट खालि जुदि आंनो भट होबायब्ला नोंजों गाज्रि रायजानाया बे हिसाबाव फैया जे माने गर्जना बिसोरखौ सैथ्रा भटआ गोलैबायबा बियो सासे बिराद गियानि मानसिनि भटजोंबो एखे भेलु